लोगोफोर दायो आं बुंनो सानदोंखि गथ'आ आंजों रायलायबाय आं मोखांखौबो देखायबाय नालाय फेसबुकआवहाय दा ओमफ्राय नाम्बार नागिरनानै दा आंखौ निमाहाबो बिबाय ओमफ्राय आब' आंखौ जेबो दा खालामसै आंथ' थांबायबोमोन नालाय थानायावहाय जोंना बिदाया ओरैबादि रागा जोंनानै दंमोन गथ'खौ ओरैबादिनो हाथाय अरखेनानै बुनोल' लुगैजोब्बाय मानसिफोरा ओमफ्राय दा बेखायनो ओमफ्राय गथ'आ दायो आं मोखांखौ देखायनायखाय फेसबुकआवहाय दा ओमफ्राय गावसिनि मानसिफोराबो सिनायजोब्बाय आंजों फल'वार्सफोरा मेरला दं नालाय गावसिनि थिंजायनियानो ओमफ्राय दा आंखौ निमाहा बिबाय थाबाय आरो ओमफ्राय दा आं बेखौ मा फोनसै जेबो खालामला आङो एफआइआर एरिबो होला जेबो खालामला दहायबो थांखांखाबायमोन थानायावहाय ओमफ्राय रायलायबायबो फट' देखायखांबायबो ओमफ्राय दा ओमफ्राय नामखौल' मोनाखैमोन नालाय नामखौ मोनबानो फैदो होनबाय नालायथो ओमफ्राय बेखायनो ओमफ्राय दा फट'खौनो होनोसै आङो होमबा बिदायाबो बुजायबाय खोन्थाबाय फोरोंबाय फट'खौनो होदो नोंजों फल'वार्सफोर मेरला दङ बे फट'खौ होबानो दानो सोरबाया खोन्थाहरगोन नामखौबो जायगाखौथ' मिन्थिखाबाय नालायथ' गसाइगावनिमोन होननानै ओमफ्राय दा गासिबो मिन्थिजोब्बाय गथ'आ गाबै गाबैबो निमाहाबो बिबाय थोर मावबाय हरनोबो ओंखारबाय आं जेबो खालामला दा बे गथ'आ भिडिअ खालामनानैबो निमाहा बिबाय फनजों गाबै निमाहाबो बिबाय गथ'आ ओमफ्राय बेखायनो आं जेबो होनला जिखुनु नोंनि थाखाय आङो बिराद बुरजा मान सनमान खोमानांबाय आरो गाबैनो आंना गारमायानो थरायजोब्बाय आंना बेबायदिबो नङामोन माबायदि जाजोबखो ओंखामबो जायाखै आं मैया सानसे आरो दाबो जायाखैमोन मिथिबाय मा खालामखो नों गथ' आरो जिन्दगि नेक्स्ट टाइम दस्राखौबो बेबायदि दा खालामखासै आं होनखाबाय आब' भुमिका सिगाङावनो आं नोंखौ निमाहा बिग्रोबाय दा मैया आं बावखुंग्रि हाजोआव हाजो गाखोहैनायावहाय नोंखौ गाज्रि नोजोरजों नायफ्लांबाय दा क्षेमा होदो आरो ससियेल मिडियायावहाय बेबायदि भाइराल दा खालामसै आंनिनो गोरोन्थि जाबाय